बे नखराव रुपा मुंनि सासे समायना हिन्जाव दंमोन आरो बिहा बिमा बिफाबो दंमोन आरो राकेश मुंनि बिहा बिसायबो दंमोन। सानसेखालि बियो बिमाखौ बुंबाय, आयै नोंसोर गाज्रि मोनाबा आं नोंसोरखौ फंसे बाथ्रा बुंनो। राकेशआ नोंसोरखौ बेयाव थानायखौ हामजायाखै। नोंसोरो बेनिफ्राय थांदो। नों बेफोरखौ मा बुंखो फिसा? जों बहा थांनो? नोंनि अनगा जोंहा सोर दंबावो गुबुन? जोंहा नोंनि अनगा रावबो गैया। नोंल' जोंनि नायल' जाल' सासेल' फिसा। आयै नोंसोरो मा सानो सानदो? आं जेबो मिथिला। आं हले राकेशनि खोथा दाननो हानाय नङा। बे समावनो बाहेराव जिरायबाय थानाय बिफा बोराया फैनानै खोनाफैबाय आरो होनबाय, रुपा फिसा, आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? बेफोरो सैथोमार? बेनि उनाव फिसाजो रुपाया बुंबाय, आयै आफाखौ नोंनो बुजायदो, आं बारा बुंबाय थाला। बिखौल' बुंनानै फिसाजो रुपाया थांबाय आरो फिसा राकेशजों रायज्लायहैबाय। रुपा, आं नोंखौ थोननाय बाथ्राखौ नोङो मानिनो हाबायना? जुदि नोङो मानिनो हायाखैब्ला नोंबो बे न'निफ्राय ओंखारलांनांगोन आरो नोंनि जायगायाव आं गुबुन हिन्जाव लाबोनानै लाफैगोन। बाखि नोंनि इस्सा। राकेश, नों बेफोरखौ मा बुंखो? आं दिनैसिम नोंनि खोथा माब्लाबा मानियालासिनो थाफेरदों नामा? नों जा थोनदों आं बेखौनो मावबाय। राकेशआ सासे जोबोद धोनि मानसिमोन आरो रुपाया सासे गोरिब नखरनि फिसाजोमोन। नायल' जाल' सासेल' फिसाजो आरो बियो राकेशजों जुलि जानायनि उनाव बिमा बिफायाबो गोरिबनि जाहोनाव फिसाजोनि न'आव थांनानै थाहैदोंमोन, जायनि जाहोनाव दा सैमा बायदि होखारफिनजानाय जाबाय। बिट्टु आरो गीता, बिसोरो रुपा आरो राकेशनि फिसाला फिसाजोमोन। दादा, आबै आबौआ जोंनि न'आव मानो थाला होनदों? नों जेबो मिन्थिया, चुप। आंबो थांफागोन आबै आबौजों। नों थाङा नामा? आं थाङा मामा बाबाखौ गारनानै। नों माहा थाङो थांफा, आं थाङा। अ दादा, होमबा नोङो आबै आबौखौ अना? आं नोंजों थाला। आरो जाम्बि, बाबाया होखारदोंसो आबै आबौखौ। र' आरे फन नाङासै। दादा, नों बहा हरदोंमोन फन? आं पुलिसनो फन हरदोंमोन। पुलिस? सोर पुलिस? आरे जाम्बि, नों जेबो मिथिया, नों सोंनाङा। माने आबै आबौखौ बाबाया होखारदों। बाबाखौ पुलिसनो खिन्थाहरनांगौ। आं बेनिखायनो फन हरबाय। मानो? आरे बाबाया गाज्रिना, बाबाखौ लांसिगोन पुलिसआ। दादा बरिया। गीता बरिया। रामा आरो रागु, आं नोंसोरखौनो नेदों। आंबो नोंसोरजों खामानि मावनो थांफानोसै दिनैनिफ्राय। आरे आदै, नों बेफोरखौ मा बुंदों? औ रागु, नों जि खोनादों बेनो सैथो। आदै, नोंहा माबाफोर जादों नामा? बुङा मानो? बे समाव रुपानि बिफा बोराया रामा आरो रागुखौ लामायाव लोगो मोननानै गावनि दुखुथिया जारिमिनफोरखौ खिन्थाजोब्बाय आरो बे समाव अनखांनानै रामा आरो रागुआ बे बोरायखौ गावनि न'आव लानानै थांनो नागिरो। बे समाव गासिबो थिग जाजोब्बाय। रामा आरो रागुनि नखरनि गासिबो मानिनानै लाबाय आरो बे समाव रुपानि बिफा बोराय आरो बिमा बुरैखौ बे न'आव दोननायनि थि खालामबाय। साननैसो उनाव रुपानि नखरा गोदाव सोराव जाजोब्बाय आरो जानाय लोंनाय उन्दुनाय
जेबो थिग गैयै जालांबाय। आरे रुपा, आंहा अफिसाव थांनो लेट जाबाय। आंनो जानो माबा मोनसे लाबोदो। आंहा खर'आ थिग गैया, हायोबा नों हाननानै जालांदो। आरे रुपा। अके, जिरायहाय, आं लांगासिनो। अके, थाबनो लाबो, आं जिरायहैनोसै। आरे रुपा, होद' जाग्रा मुवाफोरा। नों मा नायगबाय थाग्रा जाखो? थादो फिसाफोर, आं अफिसाव थांनोसै। बाय राकेश, आरो दिनैनिफ्राय नों न'आव दा फैखासै। उफ, खर'फ्रासो गरम जाजोब्बाय बेबायदि सैतान हौवाजों। बेलासि समाव जेब्ला राकेशआ न'आव फैफिनो। आरे बा राकेश, आं नोंखौ बायदिसिना खोनादों, होनबाबो नों एसेबां सान्थि। आरे रुपा, मा खोनादों बुङा मानो? पापा, जोंबो खोनादों नोंनि खोथा। नोङो बेलेग हिनजावजों लाइन मारियो। गुड। बुंदो फिसाफोर, नोंसोरनो बाबा नांगौ ना आबै आबौ नांगौ? दानो बुं। जोंनो आबै आबौखौनो नांफिनगौ। जोंनो बाबाखौ नाङा। बाबाया गाज्रि। जोंनो आबै आबौखौ नांफिनगौ। जोंनो आबै आबौखौनो लाबो। दा नुबाय राकेश, गथ'फ्राबो नोंखौ गाज्रि मोनबाय। रुपा, आं गासैखौबो हमनो हाबाय। इसिबां गाज्रि नोङो गथ'फोरनि खर'आव इसिबां गाज्रि खोथा सोनानै होजोब्बाय। नोंनि खोथा मोनाबा बिसोरो माब्लाबाबो मोनथियामोन। नोंनो फोरोंजोब्बाय। बेनि उनाव राकेशआ गथ'फोरखौ आरो हिनजावखौ गोजान जाजानो गिनानै गुरै गोसो जानानै मानिफिनबाय आरो बिहाव-बिखुनजोखौ न'आव लाबोफिननो राजि जाबाय। बेनि उनाव गासिबो रंजा खुसियै थाग्रा जाबाय। बेनि उनाव रुपाया बुंबाय, गथ'फोर, जोङो आबै आबौखौ दिनैनो लायगोन। औ माम्मी, आबै आबौखौ दिनैनो लायनांगौ। आरो दिनैनिफ्राय पापाया माब्लाबाबो आबै आबौखौ बे न'निफ्राय होखारनो मोननाय नंला। आबै आबौखौ जोंनो नांगौ। जागोन फिसाफोर, होखारला। बेनि उनाव रंजा खुसियै रुपानि बिमा आरो बिफाखौ बे नखराव लायफिननो थाखाय बिसोरो राजि जाबाय आरो रंजा खुसियै थानो सोलोंग्रा जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब